दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बयबो मिथिखायो जानो हागौ, आं बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेट बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखिब्लानो जाबाय। आरो नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव आं वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव जयेन जानानै आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों सिमांनि हास्थायनाय। बेयो मोनसे कमेडि बड' शर्ट फिल्म। दासिमहालागै नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन। लोगोफोर, आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अनिल, प्रिया, निजिरा, बिजुलि आरो एनन। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। आरो नैबे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों देरहासार नार्जारि। बिथांमोननि नैबे गोदान बड' कमेडि शर्ट फिल्मा जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि डिरेक्टरानो जादों अनिल कार नार्जारि। लोगोफोर, दासिमहालागै नायाखै, अब्ला नोंथांमोना बिथांमोननि जौमोन फिल्म प्रडाक्सन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। आरो दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखि। आरो नैबे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाब थाब लानानै फैनो नाजाबाय थागोन। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामनानै गालांदो।